हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव। जुदि नोंथाङा आन्डार 10,000 नि गेजेराव थानाय बेस्ट 5G स्मार्टफन नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय बे भिडिअ'आ एसेब्लाबो हेल्पफुल जागोन। दायो जोङो आन्डार 10,000 नि गेजेरावबो गोबां एभेलेबल 5G स्मार्टफनफोरखौ मोननो हायो। बिदिनो बयनिख्रुइ गाहामसिन बेस्ट टप 5G स्मार्टफनफोरखौ आङो लानानै फैदों। दायो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासे नायलांदो आरो अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फैदो जों भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। टप 5 नाम्बारावनो दं जाहैबाय लाभा ब्लेज 2 5G। दानिया फैदो बेनि सोमोन्दै डिटेल्सै मिथिनानै लानि। बेनि डिजाइन आरो बिल्ड क्वालिटियानो जादों बेकसाइडजों ग्लासनि बानायनाय आरो रिं लाइटबो मोननो हागोन आरो बेनि फिटनेसआनो जादों 8.5 mm 203 ग्राम IP52 सार्टिफिकेशन वाटारप्रुफ सिंगल स्पिकार ट्रिपल स्लट सिम कार्ड गंनै आरो SD कार्ड गंसे इउज खालामनो हागोन। साइड माउन्टेड फिंगारप्रिन्ट स्केनार आउट अफ द बक्स एन्ड्रइड 13 स्टक एन्ड्रइड एक्सपिरियेन्स 1 इयार्स एन्ड्रइड आपडेट आरो 2 इयार्स सिकिउरिटि फेस आपडेटबो मोननो हागोन। कास्टम डायलार आरो गोबां बेबायदिनो गुबुन गुबुन फिचार्सफोरबो मोननो हागोन। 5000 mAh बेटारि 18 वाट चार्जार आरो बेनि डिसप्लेआनो जादों 6.56 HD प्लास IPS LCD डिसप्ले 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट 180 हर्ट्ज टाच सैम्पलिं रेट आरो 500 निट्स पीक ब्राइटनेस आरो लोगोसे पान्डा ग्लास प्रोटेक्शनबो मोननो हागोन। बेनि फ्रन्ट केमेरायानो जादों 50 मेगापिक्सेल प्लास 2 मेगापिक्सेल AI लेन्स। फ्रन्ट केमेराजों 2K भिडिअ रेकर्डबो खालामनो हागोन आरो सेल्फि केमेरायानो जादों 8 मेगापिक्सेल। बेजोंबो 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन। बेनि प्रसेसरानो जादों Dimensity 6020 7nm बेस 5G प्रसेसर UFS 2.2 स्टरेज LPDDR4X RAM। बेजों 40 fps आव नर्माल गेम गेलेनो हागोन आरो बेनि कानेक्टिभिटियानो जादों एडभान्स 5G सापर्ट डुएल बेन्ड वाइफाइ आरो ब्लुटुथ 5.1 आरो बेनि प्राइसखौ बुंनो थाङोब्ला 4GB RAM आरो 64GB स्टरेजनि थाखाय 9999। बेनि प्रस आरो कन्सखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। टप नाम्बार 4आवनो दङ रेडमि 13C 5G। बेनि डिजाइन आरो बिल्ड क्वालिटियानो जादों PMM मेटेरियेल प्लास्टिकजों बानायजानाय 8.1 mm फिटनेस 192 ग्राम IP52 वाटारप्रुफ सार्टिफिकेशन सिंगल स्पिकार ट्रिपल सिम स्लट कार्ड साइड माउन्टेड फिंगारप्रिन्ट स्केनार आउट अफ द बक्स एन्ड्रइड 13 2 इयार्स एन्ड्रइड आपडेट आरो 3 इयार्स सिकिउरिटि फेस आपडेटबो मोननो हागोन। MIUI डायलार आननोन कल रेकर्डिं आरो बेनि बेटारियानो जादों 5000 mAh बेटारि आरो 18 वाट चार्जार। बेनि डिसप्लेखौ बुंनो थाङोब्ला 6.74 HD प्लास IPS LCD डिसप्ले 90 हर्ट्ज फास्ट रिफ्रेश रेट 190 हर्ट्ज टाच सैम्पलिं रेट आरो 600 पीक ब्राइटनेसबो मोननो हागोन आरो बेनि फ्रन्ट केमेरायानो जादों 50 प्लास 2 मेगापिक्सेल। बेजों 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो सेल्फि केमेरायानो जादों 5 मेगापिक्सेल। बेजोंबो 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो बेनि प्रसेसरानो जादों MediaTek Dimensity 6100 5G प्रसेसर UFS 2.2 स्टरेज LPDDR4X टाइप 6nm बेस प्रसेसर आरो गेमिंनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला बेजोंबो BGMI बायदि गेमफोरखौ नर्माल 40 fps आव गेलेनो हागोन आरो बेनि कानेक्टिभिटियानो जादों 7 bands 5G सापर्ट डुएल बेन्ड वाइफाइ कलिं आरो ब्लुटुथ 5.3 आरो बेनि प्राइसखौ बुंनो थाङोब्ला बेस वेरिएन्ट 4GB आरो 128GB स्टरेजखौ 10,999 आव मोननो हागोन। बेनि प्रस आरो कन्सफोरखौ नायनानै लाब्लानो जाबाय। टप नाम्बार 3आवनो दं जाहैबाय POCO M6 Pro 5G। बेनि डिजाइन आरो बिल्ड क्वालिटियानो जादों ग्लास बेगजों बानायजानाय 8.2 mm फिटनेस आरो 199 ग्राम IP53 सार्टिफिकेशन वाटारप्रुफ सिंगल स्पिकार हाइब्रिड सिम स्लट साइड माउन्टेड फिंगारप्रिन्ट स्केनार MIUI 14 आउट अफ द बक्स एन्ड्रइड 13 आरो 2 इयार्स एन्ड्रइड आपडेट आरो 3 इयार्स सिकिउरिटि फेस आपडेटबो मोननो हागोन। MIUI डायलार आननोन कल रेकर्डिं आरो गोबां फिचार्सफोरबो मोननो हागोन। बेनि बेटारियानो जादों 5000 mAh बेटारि 18 वाट चार्जार। डिसप्लेखौ बुंनो थाङोब्ला 6.79 FHD IPS LCD डिसप्ले 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट 240 हर्ट्ज टाच सैम्पलिं रेट 550 निट्स पीक ब्राइटनेस कर्निंग गरिला ग्लास प्रोटेक्शन आरो बेनि फ्रन्ट केमेरायानो जादों 50 प्लास 2 मेगापिक्सेल केमेरा आरो बेजों 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो सेल्फि केमेरायानो जादों 8 मेगापिक्सेल। बेजोंबो 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो बेनि प्रसेसरानो जादों Snapdragon 4 Gen 2 5G प्रसेसर UFS 2.2 स्टरेज LPDDR4X टाइप RAM
4nm बेस प्रसेसर आरो बेजों 40 fps आव गेम प्ले गेलेनो हागोन आरो गुबुन स्मार्टफनफोरनिफ्राय बेनि गेमिं एक्सपिरियेन्सआ साबसिन आरो बेनि कानेक्टिभिटियानो जादों 7 bands 5G सापर्ट डुएल बेन्ड वाइफाइ ब्लुटुथ 5.3 आरो लोगोसे आयर ब्लास्टारबो मोननो हागोन आरो बेनि प्राइसआनो जादों 4GB 128GB बेस वेरिएन्टनि थाखाय 9999 बेनि प्रस आरो कन्सखौ नायनानै लाब्लानो जाबाय। टप नाम्बार 2 आवनो दङ Samsung Galaxy M14 5G फिटनेसआनो जादों 9.4mm आरो 206 ग्राम सिंगल स्पिकार ट्रिपल सिम स्लट कार्ड साइड माउन्टेड फिंगार स्केनार आउट अफ द बक्स एन्ड्रइड 13 One UI 5.1 2 years एन्ड्रइड आपडेट आरो 4 years सिकिउरिटि पेच आपडेटबो मोननो हागोन। Samsung Dialer Unknown कल रेकर्डिं बेनि बेटारियानो जादों 6000 mAh बेटारि आरो 25 वाट फास्ट चार्जिं नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बक्सजों लोगोसे एडाप्टारखौ मोननो हानाय नङा आरो बेनि डिसप्लेआनो जादों 6.6 FHD प्लस VLS LCD डिसप्ले 90 Hz रिफ्रेश रेट 180 Hz टाच सैम्पलिं रेट आरो 550 पीक निट्स पीक ब्राइटनेस आरो बेनि फ्रन्ट केमेरायानो जादों 50+2+2 मेगापिक्सेल बेजों 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो सेल्फि केमेरायानो जादों 13 मेगापिक्सेल बेजोंबो 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन। जुदि खम बाजेटाव केमेरा स्मार्टफन नागिरदोंब्ला बेनि केमेराया थारैनो जोबोरैनो गाहाम आरो गुबुन स्मार्टफनफोरनिफ्राय सामसुंनि केमेराया एसेब्लाबो बेटारसिन जायो आरो बेनि प्रसेसरानो जादों Exynos 1335G प्रसेसर UFS 2.2 LPDDR4X RAM 5nm बेस प्रसेसर बेजों 30 fps आव गेम गेलेनो हागोन आरो बेनि कानेक्टिभिटियानो जादों 13 bands 5G सापर्ट डुएल बेन्ड वाइफाइ ब्लुटुथ 5.2 आरो NFC बो मोननो हागोन आरो बेनि प्राइसआनो जादों 4GB आरो 128GB स्टरेजनि थाखाय 10499 बेनि प्रस आरो कन्सखौ नायनानै लाब्लानो जाबाय। टप नाम्बार 1 आवनो दं Moto G34 5G बेनि डिजाइन आरो बिल्ड क्वालिटियानो जादों बेक साइडजों लेदारनि 8nm फिटनेस आरो 179 ग्राम IP52 सर्टिफिकेशन वाटरप्रूफ डुएल स्टीरियो स्पीकर Dolby Atmos support hybrid SIM slot card side mounted fingerprint scanner out of the box latest Android 14 MyUX clean Android experience 1 years Android update आरो 3 years security patch update मोननो हागोन। बेनि बेटारियानो जादों 5000 mAh आरो 20 वाट चार्जार बेनि डिसप्लेआनो जादों 6.5 HD प्लस IPS LCD डिसप्ले 120 Hz रिफ्रेश रेट 240 Hz टाच सैम्पलिं रेट 580 पीक निट्स ब्राइटनेस आरो पान्डा ग्लास प्रोटेक्शन बेनि फ्रन्ट केमेरायानो जादों 50+2 मेगापिक्सेल आरो बेजों 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो सेल्फि केमेरायानो जादों 16 मेगापिक्सेल बेजोंबो 1080p 30 fps आव भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन आरो बेनि प्रसेसरखौ बुंनो थाङोब्ला Snapdragon 695 5G प्रसेसर UFS 2.2 स्टोरेज LPDDR4X Type RAM 6nm बेस प्रसेसर आरो बेजों BGMI फोर बायदि गेमफोरखौ 40 fps आव स्मुथ गेलेनो हागोन आरो बेनि कानेक्टिभिटियानो जादों 13 bands True 5G सापर्ट डुएल बेन्ड वाइफाइ कलिं ब्लुटुथ 5.1 आरो बेनि प्राइसआनो जादों 4GB 128GB स्टरेजनि थाखाय 10999 नाथाय बेखौ माखासे अफारफोरनि गेजेरजों 10000 आव मोननो हागोन। बेनि प्रस आरो कन्सखौ नायनानै लाब्लानो जाबाय। लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलखौ नायनानै एसेब्लाबो हेल्पफुल मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगो मोनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।